हाय फ्रेंड्स, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बड'टेक हेल्प इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दा आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों गावनि मबाइलजोंनो माबायदि 2021नि मेट्रिकनि रिजाल्टखौ माबायदि नायलांनो हागोन। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो गाहायनि बेल आइकनाव थुना अलाव नारथाबना होलां, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान टेकनिकेल भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांनिसिम सिगां मोनहैयो। फै बिदिब्ला भिडिअखौ ब्राउजिं एप्स मोनसे खुलिना लाग्रोनोसै आङो। बेनिफ्राय बेयाव सार्च खालामनोसै। सेबा अनलाइन सार्च खालामबाय। बिनिफ्राय गिबिसिनावनो ओंखारनाय सेबायाव थुना होदो। बिनि उनाव बेबायदि मोनसे पेज खुलिगोन। रिजाल्ट लिंक उनाव थुना होदो। बेनिफ्राय नैबेयावहाय गासै डिटेल्सखौ होजोबदो। होखांजोबनायनि उनावहाय साबमिटआव थुना होदो। होमबानो नोंथांनि रिजाल्टआ फैगोन।